दिनैनि जोंनि खौरां मेल लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बे सालबारि बाथौ मन्दिरखौहाय 2000 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दा बे 2000 मायथाइयाव गायसननानै दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान सुरबाय। बे 25 बोसोरनिनो जोङो दा रुफाथि मायथाइ सिलभार जुबिलि खुंनो थाखाय थाग थिग खालामनाय जाबाय। दा बेखौ असिला लानानै जोङो दा बे सिलभार जुबिलि खुंनो थाखाय साननैनि हाबाफारि लानाय जादों। 28 थारिखआव जाहैबाय जोङो बे गोथार बाथौ साननि सिलभार जुबिलिनि जोङो माने गोथार फिरफिला उरायहोगोन फुंनि 8 रिंगायाव। आरो बे फिरफिलाखौ उरायहोगोन जोङो आलासि लिंहरजानाय दंखायो। बे फिरफिलाखौ उरायहोगोन जोंनिनो मानव गेदेर जोंनिनो गावबुरा, बे गामिनिनो गावबुराया बिरहोगोन। बिथाङानो जाहैबाय अनेन नार्जारि, समाजनि गावबुरा बिथाङा। बेजों लोगोसे जुनेन नार्जारि, बिथाङा बे सानैजों फिरफिलाखौ उरायहोनाय जागोन। बिनि उनाव जोङो फिरफिला उरायखांनायनि उनाव जोङो गोथैसि रुंसारि बावनाय जागोन। आरो बे रुंसारिखौ जोङो बावगोन जोंनिनो बे बाथौ मन्दिरनिनो गाहाय पुरहित सानै दङ। बिथांमोना बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंलांगोन। बिनि उनाव जोङो बे मुख्लं बावखांनायनि उनाव जोङो बाथौनि मेथाइ माखासे खननानै जोंनि बनि हाबाफारिखौ फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ जोङो फोजोबगोन। बे फोजोबखांनायनि उनाव जोङो मन्दिरावहाय 9 रिंगायाव फुंनि जोङो मन्दिराव बाथौ प्रेयार खालामनाय जागोन। बाथौ प्रेयारनि उनाव जोङो बाथौ प्रेयार जोबनायनि उनाव जोङो बेलासियाव जानाय लोंनाय थागोन, जामुं जानाय होनो बर'आव। बिनिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोङो ओइदिनखालि 28 थारिख 7 रिंगायाव मोनाबिलियाव कालचार हारिमु बादायलायनाय जोंहा हरनि 10 बाजिसिम जोङो हारिमु बादायलायनाय थागोन। ओइदिनखालि 28 थारिखनि हाबाफारिया बेहायनो जोब्बाय। आरो नेक्स्ट 29 थारिखआव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो गोबां आलासि हांख्रायनानै लाबोनाय जादों। बे आलासि बिथांमोना जाहैबाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि बिथांमोना जोंनि बाथौनिनो सेन्ट्रेल बाथौनि एबा मिरु गुदि बाथौ धोरोमनि आफादगिरि मानव गेदेर देदला मांग्रा गयारि बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिथाङा नुजाफैगोन बाथौ धोरोमनि जानानै। लोगोसे बेजों लोगोसे सासे आरो दंबावो गाहाय आलासि बिस्वजित दैमारि, बिथाङाबो गाहाय आलासि महरै जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिथाङानो जाहैबाय आसामनि स्पिकार, आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बिथाङा स्पिकार दिसपुर गुवाहाटीनि। दा बिनि उनाव जोंनिनो बिटिआरनि CM मानव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बे गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन, जाफुंसारहोगोन। आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा आलासि दंबावो। लकेल EM बिथाङाबो सार रन्जित बसुमतारी, लकेल EM बिथाङा बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथाङाबो बे मेलाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे क'क्राझारनि गोदो BTCनि एक्स डेपुटि चिफ मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङाबो आलासि महरै नुजाफैनानै बे जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार होफैगोन। आरो बेजों लोगोसे गोबां लकेल इन्टेलेक्सुयेल मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनाबो जोंनि बे गेवलां मेलखौ नुजाफैनानै मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन। बेजों लोगोसे जोङो मोनब्रै आन्सलिकनि आस्राबारि आन्सलिक बाथौनि बिनिफ्रायबो बे हाबाफारियाव बिथांमोना आन्सलिकनिफ्राय नुजाफैगोन, आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो खुंग्रिं आन्सलिक बाथौनि बिथांमोनाबो आन्सलिकनि सिङाव बेसेबां दङ बाथौ सिबियारिफोर बिथांमोनाबो जोंनि बे गेवलां मेलखालि लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंसारहोफैगोन। लोगोसे बेंटल आन्सलिकनि बाथौनि बेंटल आन्सलिकनिफ्रायबो जोंनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारि 29 थारिखनि जेनाखि गेवलां मेल, बे गेवलां बिथांमोना नुजाफैनानै लैहोर नुजाफैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होफैगोन।
आरो बेजों लोगोसे सान्थिपुर आन्सलिक बाथौनि बिथांमोननिफ्रायबो आन्सलिकनि सिङाव बेसेबां गामि दङ बाथौ सिबियारि बिथांमोनाबो बयबो ज' लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन। बेजों लोगोसे एरियानि ओनसोलनि जेसेबांनाखि माने इन्टेलेक्सुयेल रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो खावलायखाबाय खाथि खाला रायजो राजाफोरखौबो जोंनि बे गेवलां मेलखौ नुजाफैगोन होननानै जोङो गिबियावनो जोङो बिथांमोनजों लोगो लाजोबखाबाय। बिथांमोनाबो जोंनाव बे गेवलां मेलखालि नुजाफैनानै जोंनि गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामफैगोन। जोबनायाव जोंनिनो बे दिन गेवलां मेलखौ ओनसोलनि गासै ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर नुजाफैनो थाखाय जों बिथांमोनखौ मान बावगोन। मानोना जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावनाय थागोन आरो। बे सानैनि हाबाफारियाव जोङो गासैबो ओनसोलनि एरियानि सुबुं मानब गेदेर सुबुं रायजो राजाफोरखौ धोरोम बासियालासिनो जोङो बे गेवलां मेलाव बयखौबो लैहोर लैहोर फैनो थाखाय बे जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बे बाथौ सालबारि बाथौनि जानानै रायजो राजानि जानानै बयनिसिमबो हांख्रायनाय थाबाय। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।